बर' सावथुन मुलुगनि गोबाङैनो अनसायजानाय हायनामुलि सिरिनि हायनामुलि स्निथि खोन्दोआ शुटिं जाबाय थानाय खौरांखौ आं नोंथांमोननो आगोलावनो फोरमायखाबाय आरो लोगोसेनो शुटिंनि माखासे भाइरेल भिडिअ आरो फट'फोरखौबो नोंसोरनि सिगाङाव दिन्थिखांबाय। दा बेनिनो रिलिज जानायनि सोमोन्दै नोंथांमोननो बयनोबो फोरमायनो आखायाव लादों आरो नोंथांमोना आसा खालामो बे सावथुनखौ नायनानै गोजोनगोन आरो सिगांनि बायदिनो अनसायनाय जासिगोन। लोगोसेनो आंनि बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब बटनाव थुनानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनाव थुनानै ला जाहाथे आंनि उननि भिडिअफोरखौ नोंथांमोना थाब थाब मोननो हायो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना आंनि सिगांनि भिडिअआव सोंहरबाय थानाय सोंथि हायनामुलि स्निथि खोन्दोखौ माब्ला रिलिज होगोन बेनि फिननायखौ आं दिनै होनो सिगांदों। नोंथांमोननि सोंनायनि फिननायानो जाहैबाय हायनामुलि स्निथि खोन्दोखौ फैला बिथाङा गावनि फेसबुक एकाउन्टआव फोरमायनाय बायदिब्ला फैगौ सेप्तेम्बर दाननि 12 खालार खालि सिमलानि हजयाव थानाय केसि कलेजाव मोनसे प्रिमियार श'नि गेजेरजों रिलिज होनाय जासिगोन होननानै फोरमायदों। बेनिखायनो जानो हागौ नोंथांमोना आंनि बे फिननायखौ मोननानै एसेब्लाबो गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो हायनामुलि स्निथि खोन्दोखौ थाबैनो गुवार फैसालियाव नुनो मोनसिगोन होननानै आसा खालामनो हासिगोन। दिनैनि बिदाय समाव नों आंखौ रायदावनायाव गोसोआ माथो दुखुजों